हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ'टेक इउट्युब चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनाय जादों आरो दिनैनि बे भिडिअआ एसे आलादा रोखोमै जागोन। बेवहाय आंनि गोसो सिङाव बेरखांनाय माखासे राव, बे रावखौ आङो नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे आर्टिकेलनि महरै बेखौ लानानै फैनाय जादों। स' लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनगोन एबा आर्टिकेलखौ मोजां मोनगोन होननानै आसा खालामनाय जाबाय। लोगोफोर, फैदो दानिया जोङो भिडिअखौ जागायदिनि। बर' बिजों आरो इयुन। इयुनाव बर' बिजोंनि फरायसालिया बेसेबां गोबाव थांनानै थाहैगोन, बेनि सायाव साननांगौ जानानै फैबाय रायजोफोर। दिनै बर' हारिखौ बुहुमाव मोनसे हारि महरै सिनायथि होनाय मोनसेल' लामायानो जादों बर' बिजों। बर' बिजोंनि गेजेरजोंनो बर'नि राव, हारिमु, थुनलाइ, आसार खान्थि गासैखौबो बुहुमाव सिनायथि होबोगासिनो दं। दिनै बर' बिजों गैयाब्ला बर'नि रावानो थांनानै थानाय नङा। लोगोसे थुनलाइ, हारिमु, आसार खान्थि गासैबो गोमोरलांजोबगोन। बर' हारिया गोदोनिफ्रायनो आन्दालन खालामबोयै बोयै रोजा रोजा बर' सुबुंफोरनि जिउखौ बलिदान होनानै 18 मे 1963 मायथाइयाव बर'फोरा बर' बिजोंखौ मोननो हादोंमोन। नाथाय आथिखालाव बर' बिजोंनि हालोदखौ नुयोब्ला गोसोआव जोबोद दुखु नाङो। गोदोनिफ्रायनो जों जेसेबां बर' बिजोंनि फरायसालि मोनबोदोंमोन, नाथाय बैफोर फरायसालिया दिनै सानफा एफा गोमालांगासिनो दङ। जों जेसेबांनो गोदानखौ हास्थायबाय थादों, एसेबांनो गोजामखौ एबा मोनखानाय फरायसालिखौ खोमालांगासिनो दङ। अब्ला थाखानाय फरायसालिखौ खोमानानै गोदानखौ मोननायनि जोंहा मा मुलाम्फा थानो? बर' हारिनि इयुननि थाखाय गोबां जोहोलाव जोहोलावजोफोरा गाव गावनि जिउखौ बावनानै मुंख्लं जालांबाय। दिनै बैफोर जोहोलाव जोहोलावजोफोरनि होलांनाय आदर्शखौ जों फोथांना लाखिनो हायाब्ला जों बिथांमोननि मुसुखायाव आलारि बाथि सावनायनि जेबो ओंथि गैया। जों जेसेबां मोनदों बेखौनो गावजों गाव गोरोबलायनानै सामलायबोनो नाजायाखै। जिउ बावग्राया जिउ बावलांदों हारिनि थाखाय, नाथाय राजखान्थिगिरिया राजखान्थि खालामनानैनो दिन थांदों। दिनै बर' बिजोंनि फरायसालियाव फोरोंगिरि दंना गैया, फरायसा दंना गैया, बेनि जेबो उदिस गैया। खना खनला जेरावबो रायजो राजाफोरा सावरायसोलायदों गाव गावनि गथ'नि इयुनखौ साननानै। दिनै फोरोंगिरि गैयै फरायसालियाव गावनि गथ'फोरखौ सोलोंथाइ होनो गिखांनाय मोनदोंसै। जायनि थाखाय दिनै दिन हाजिरा मावना जाग्रा नखराबो गाव गावनि गथ'फोरनि गुन गोनां सोलोंथाइखौ नागिरनानै बेसरकारि फरायसालियाव एबा गुबुन बिजोङावसो मुं थिसननो हमदोंसै। फारसेथिं सरकारा बुंदों फरायसा गैयैनि फरायसालियाव फोरोंगिरि थिसनाखै। दिनै सरकाराबो गावनि, फरायसालियाबो गावनि, जों गावजों गाव मुं सुलायनायावसो नांथाबनानै दं। माहारियारि आफादफोराबो आथिखालाव दाउब' बास्रिनाय बायदि स्रि उन्दुहाबनानै दंसै। हुरा हुराल' सिरि जाहार मोनखांना गाबस्रिवनायखौल' खोनानो मोनसै। दिनै रायजो राजाफोरनि फोजा हरनायावबो बिसोरो खोनायै बायदि जानानै थादोंसै। खायसेया सिरि मोनहांदोंमोन, नाथाय गोजौनिफ्राय प्रेसार फैगोन होनना खुगाखौल' ब्लां सियायनानै सिरियै उन्दुनासो थाफिनदों। दिनै बर' राव गेवलांथों, बर' राव थांनानै थाथों बुंनानैल' मा जाबावनो? स' लोगोफोर, दिनैनि बे आर्टिकेला बेखिनियावनोसै। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय। आरो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, नोंथांमोना बे भिडिअखौ जेसे हायो एसे शेयार खालामनानै हो, जाहाथे जोंनि बर'नि गासिबो रायजो राजा बिथांमोननिसिम बे भिडिअआ गोसारहैयो। बेखायनो नोंथांमोना हाजासे शेयार खालामनानै हो। स' लोगोफोर, भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होदो। आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। स' लोगोफोर, भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों।